हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मोनजलि ब्रह्म इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आं दंफैयो दिनैहाय गयबारियावहाय गयबारियावहाय मोनसे सावरायमेल दङ जेने गभर्नमेन्टनिफ्राय सोर मा स्किम मोनखो जेनेबा अरुणोदय स्किम पेन्सन ओमफ्राय गथ' फार्स्ट प्रेगनेन्ट टाइमाव 5000 मोनोना बे मोननाय बेफोरबायदि गेस उजाला गेस फ्रि मोननाय बेफोरनि थाखाय गासिबो जयै सावरायमेल मिटिं लादों आरोना बे फिल्डआवहाय स' नायदो मिटिंआ जागायनो आखायाव लाबाय गोबां मानसि फैबाय आरोना गासिबो जाथिनि हारसा बर' जयै लादों नालाय बे सावरायमेलखौहाय ओमफ्राय बे गारियावहाय टिभि बायदि हगारना होदों मदिनि बारैहाय ओमफ्राय बे लकेशना जाहैबाय गयबारि गमादावहाय ओमफ्राय गेसनिफ्रायबो फैबाय हनै गेस होनो थाखाय जोंहा दिनै बिनानावा गेसबो मोनगोन आरोना गेस मोनगोन बिनानावाहाय उजालानिफ्राय बेखौनो जोंबो लांनो फैदों बिराद सान्दुं आरोना सान्दुङाव मानसिफोरा बिरादनो दङ मिटिंआ सुरु जाजेनबाय सोरबाबा साथा हमदों सोरबा सिखा खालामदों ओरैबायदि सान्दुंखामोन आरो ओरैबायदिखामोन ओमफ्राय आलासिफोरखौ बरायजेनबाय आरोना मिटिं जानायनि सिगांनो जोङो सापात लाबाय आरोना समाय लानाय ना मा होनो बिदिखौ बेबायदि समाय लाबाय बयबो जयै আরম্ভ হওয়া অনেক যোজনার লাভ কোটি কোটি দরিদ্রর ঘর গই পাইছে গই কিন্তু নীলিমারয় बाव थादो र' दा खोनाबा थांदो हनाय लेंहरदों खोमा दिंगि नामा थारमाने सासे बेयावहाय एनाउन्स बुंफोरथि होनांगौ आरोना जेनेबा सोर मा सुबिदा मोनदों मा मोनाखै दा जोंहा बिनानावा गेस मोनदों नालाय ओमफ्राय गेसनि बारै बुंनांसिगौ आरोना गेसखौ मोननानै माबायदि सुबिदा मोनदों बेखौ बुंनांगौ आरोना बिनानावा स' रोङोना रोङा नायनोसै थांद' खुलुमबाय सार बायदोंमोन आंनि मुङा रस्टिना ब्रह्म आं गयबारि गामिनि भारत गेस आं जाला गेस मोनदों गोजोनबाय ধন্যবাদ এতিয়া শেষৰ পৰা গ'ল एनाउन्स होखांनानै ओरैबायदि मोदोम मावबाय बे गथ'आ ओमफ्राय मिनिनानै थैनोसैमोन आरो आङोना ओमफ्राय फटक लानांसिगौ आरोना मानोना भारत उजाला गेसनिफ्राय फ्रि मोनदों नालाय बे गेसखौहाय ओमफ्राय फट' लानांगौ आरो फट' लानानै हजोंहाय फाथायहरो खोमा मानसिफोरा जाम्बिया थाबथाजोबनानै आवाजानो जाजोबदों নরেন্দ্র মোদী ডাঙৰীয়া আৰু অসমৰ আমাৰ বিজেপি চৰকাৰ হেমন্ত ছাৰ ডাঙৰীয়া আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰ ডাঙৰীয়া সকলোকে মই আমি মানে পিএম কিষাণ বেনিফিচিয়াरि হিচাপে बाबाया लांनो फैबाय गेसखौहाय गामसागानलायनासो फैखादों आरोना न' खाथियावनोखा नालाय गेसआ टेंकि फुल नालाय लांनो हाया ओमफ्राय बाबा लांफैबाय आयु फाग्लिया बडि बिल्डार जाबाय नालाय गेसखौ टेंकि फुलखौनो माबायदि थिखोनानै साइकेलाव थिखोनो हाबावदों आरोना आंथ' हानाय नङामोन बाबाया साइकेल हमथाग्रासो जाबावदों ओमफ्राय बेसो थिखोग्रा जाबावदों आरोना बिराद बडि बिल्डार ओमफ्राय जोङो हरग्रोनानै न'आव थांसै आरोना बाबानो गेस गैयाबा नोङो ओरैनो फैनो
सालायलांदो बिमानाव जि गेलेफैबाय दैसायाव अन्थायाव बिबैमोननियाव लामा सेराव नाय जोङो गेलेबाय बाबा बो अमायाबो बाबा बो दोदो मोनाबा जा गेलेयो बियो